मानगोनां जोंनि रायजो राजा बर'नि नायजाबखौ अनसायगिरि नोंथांमोन जों दिनै मा होनो 17 सेप्टेम्बर 18 सेप्टेम्बर आरो 19 सेप्टेम्बराव जोङो 2024 नि सेप्टेम्बराव आरोना नैबे जों सोरां मन्जु नायजाबखौ लानानै फैनोसै आरोना बे सोरां मन्जु थियेटारा 51 बोसोरनि नुजाथि आरोना बिथांमोना 50 बोसोरनिफ्राय सोरां मन्जु नायजाबखौ दिन्थिनायनिफ्राय गारनो सानबायमोन नाथाय जों गारनो नाजानायनिफ्राय जों 5 बोसोर जों दिन्थिसिगोन आरोना बेखौ दिन्थिगोन जों खालपानि बाजाराव आरो नोंथांमोना फैदो नायफैदो बर'नि नायजाबाथ' गैलानो गासिबो गोमालांजोब्बायानो बेनिखायनो नोंथांमोना अनसायफैदो बयबो लैहोर लैहोर फैनानै